खुलुमबाय एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय आं सिबिरानि ब्रह्म सानसेनि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासै रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय दिनैनि खौरांफोरखौ नोंथांमोननो आङो मिथिहोनो आखायाव लादों नोंथांमोना अननानै खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानै मिजिंथिबाय फैगौ 8 नभेम्बर जुबिन गार्गनि जोनोम सानखौ गाजा गोमजायै फालिनो थाखाय बिटिसि सरकारा आखायाव लादों। फैगौ 8 नभेम्बराव क'क्राझार सहरनि साखाथि चान्दामारियाव थानाय आईटी पार्कनि साखाथियाव रुंसारि जुबिन गार्गनि मुसुखा लुफुंनायजों लोगोसे पार्क गायसननो थाखायबो साखाफारा खालामदों। बेखौ फोरमायथिदों एमसिएलए जुबिराज बसुमतारी बिथाङा। गासै 25,000 सुबुंफोरा थुबुर जानानै खेबसेयैनो मायाबिनि मेथाइखौ रोजाबगोन होननानै फोरमायथिदों। 25,000नि मादाव 300आनो देंखोगिरिफोर थागोन। फुंनि समाव मान बावनाय हाबाफारि थागोन। बेनि उनाव थै दान होनाय, बेनि उनाव पार्क गायसननो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवनाय हाबाफारि थागोन। गासै 30 बिघा हा एलटमेन्ट होबाय बिटिसि सरकारनिफ्राय जुबिन गार्गनि मुङाव पार्क बानायनो थाखायनो 30 बिघा हाखौ एलटमेन्ट होबाय बिटिसि सरकारा। दिल्लीयाव बमा बेरखांनाय जाथाय जानायनि उनाव जम्मु एन्ड काश्मीराव फिन बम बेरदों, जायजों 9 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों आरो 32आ जोखोम जानो गोनां जादों। बेफोर जाथाय जानायनि सिगां हारियानानि फरीदाबादाव 2,900 केजि बेफ्रुग्रा मुवा बेसाद मोननो हादोंमोन आरो बेफोर गासै मोनथाम जाथायाबो सोमोन्दो गोनां। हारियानानि फरीदाबादाव 2,900 केजि बेफ्रुग्रा मुवा बेसाद हमनो हानायजों लोब्बा लाखिनानै बे दायाव माखासे डक्टरफोरजों लोगोसे गासै 7 एरेस्ट खालामनो हानाय जादोंमोन। नाथाय डक्टरफोरनि मादाव सासे डक्टर उमरआ गोमानानै दंमोन। बे डक्टर उमरानो दिल्लीनि लाल किलायाव बमाखौ बेफ्रुहोफैदोंमोन। आल-फालाह इउनिभार्सिटिनि डक्टर उमरआ दिल्लीनि लाल किलायाव बमाखौ बेफ्रुहोफैदोंमोन। जम्मु एन्ड काश्मीराव बम बेरनायावबो बेफोर गासैजोंबो लोब्बा दङ। 2,900 केजिनि बेफ्रुग्राखौ हारियानानि फरीदाबादाव हमनो हानाय जादोंमोन। बे बेफ्रुग्राखौ जम्मु एन्ड काश्मीरनि श्रीनगराव थानाय नगाम पुलिस स्टेशनाव लानानै फैनाय जादोंमोन। बेयावनो पुलिस आरो फरेन्सिक टीमा बे बेफ्रुग्रा मुवाखौ आनजाद नायफुबाय थानाय समावनो बे बमा बेरनानै होदों, जाय जाथायजों पुलिस आरो फरेन्सिक टीमनिफ्राय बांसिनै जिउ खोमानो गोनां जादों। बे जाथायाव 9 सुबुङा जिउ खोमानांनायजों लोगोसे 32आ जोखोम जानो गोनां जादों। बेनि अनगायैबो पुलिस थाना आरो खाथि खाला थानाय न'-बां, गारि मटरफोराबो खामनानै सेवहांगार जादों। अरांनि माजबात आदर्श बिद्यालयाव प्रिन्सिपालनि हेंथायै गोख्रों बिजाथाइ। गथ'सा सान 14 नभेम्बराव फरायसा फरायसुलिफोरा बायदि हाबाफारिनि थाखाय जि-जोम गानस्लायग्रा खथा, बे खथायाव फोरोंगिरि बा प्रिन्सिपाला हाबहैनाय आरो गाज्रि आखुथाय दिन्थिनायखौ लानानै गोख्रों अजद खालामदों बा गोख्रों हेंथा खालामदों फरायसा फरायसुलिफोरजों लोगोसे आइजो फोरोंगिरिफ्राबो। प्रिन्सिपालनि मुङा अरविन्द कुमार सिंह। थांनाय 14 नभेम्बर गथ'सा सानजों लोब्बा लाखिनानै खुंनाय हाबाफारियाव सि-जोम गानस्लायनो थाखाय बानायनाय खथायाव हिन्जावसा फरायसुलिफ्रा जेब्ला सि-जोम गानस्लायबाय थादोंमोन, बे समावनो प्रिन्सिपाला थोंजोङै हाबनानै नायहैदों, खथा हाबनानै नायहैदों। बेनि उनाव गनजों जेरै मेरै हिन्जावसा फरायसुलिफोरखौ बुदों होननानै अजद होयो। फरायसुलि आरो आइजो फोरोंगिरिफोराबो बेनि हेंथा गोख्रोङै खुद्रियो। बेनि अनगायैबो प्रिन्सिपाला जेबो जाहोन गैयालासे बा जेबो खामानि गैयाबाबो गावनि खथायाव लेंहरनानै बायदि गाज्रि कमेन्ट होयो बा गाज्रि खोथाफोर बुङो होननानै फोरमायथि। सिगांनि समावबो केरानिजोंबो बेबायदिनो जाथाय जानानै थांदोंमोन, नाथाय बेखौ रां होनानै जाथायखौ फोजोबदों होननानैबो फोरमायथिदों। दा फरायसुलिफोरजों लोगोसे आइजो फोरोंगिरिफोर आरो माखासे आफादफोरा गोख्रों दाबि खालामनायाव प्रिन्सिपाल अरविन्द कुमार सिंहखौ पुलिसा एरेस्ट खालामबाय। दिनै 6 नभेम्बर बर' थुनलाइ गायसनथि सान। 74थि बर' थुनलाइ गायसनथि सानजों लोब्बा लाखिनानै कार्बि आंलं जिल्लानि हावराघाटआव हावराघाट गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव साननैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंदों। 15 आरो 16 नभेम्बर बे साननैयाव बर' थुनलाइ सान गायसनथि सानजों लोब्बा लाखिनानै गुबुन हाबाफारि लानानै बर' थुनलाइ गायसनथि सानखौ फालिदों। जेरै थुनलाइयारि बादायलायनाय, खन्थाइ आवरायनाय, गेलेनाय बादायलायनाय आरो बायदि बादायलायनाय हाबाफारिनि गेजेरजों बेखौ गाजा गोमजायै खुंनाय जादों। गिबि साननि हाबाफारि खुंनायाव फुंनि 9 रिंगानिफ्राय खन्थाइ आवरायनाय, सावगारि आखिनाय आरो गुबुन थुनलाइयारि बादायलायनायजों जागायनाय जायो। हावराघाट नोगोर बड' ससाइटिनि फोरोंगिरि आरो आफादगिरि कमल कुमार ब्रह्म बिथांमोनहा बेखेवनानै होयो। बेनि उनाव आजिरा लानाय फोरोंगिरि करुणाकान्त बड'आ भलिबलजों लोगोसे काबादि गेलेनाय आरो गुबुन गेलेनाय बादायलायनायफोरखौ बेखेवनानै होयो। बर' थुनलाइ सान 6 नभेम्बर बेजों लोब्बा लाखिनानै आसामनि दाब जायगायावनो साननैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै बर' थुनलाइ सानखौ फालिदों। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोननो आं मोनसे मोजां खोथा फोरमायनो सानदों। जेब्लाहाय जोङो न'निफ्राय बाहेराव बेरायनो थाङो,
बायजोआव जेब्ला जों थाङो अब्ला जोङो न'नि जानाय लोंनाय बेफोरखौ गोसोखाङो नङासै आंथ' बिराद गोसोखाङो माने हटेलफोरनि जायै बरिं जायो रेस्टुरेन्टफोरनि जायै बरिं जायो नङा होमबा न'नि ओरैबायदि ओंख्रि मोनजानाय मोनबा अमा बेदर न'नि जोंनि बर'नि स्टाइलाव संनाय अमा बेदर अनला सबाय बेफोरबायदि मोनजानायबा नारजि ओंख्रि मोनजानायबा बेफोरबायदि जों सानो नङा होमबा दा बेनिखायनो आङो बे भिडिअखौ बानायनाय जादों मोनसे मोजां खौरां आरोखि ना जोंहा सिक्किम गेंटकआव जोंहा बर'नि हटेल दङ सिगांबो दंमोन नाथाय गेजेराव माखासे उसुबिदानि थाखाय बन्द जादोंमोन दा बे हटेलखौहाय बेखेवफिनबाय साइमन हटेल बे हटेलखौहाय बेखेवफिनबाय सिक्किमनि गेंटकआवनो दे बे हटेला बर'निनो जोंनिनो बर'निनो सिगांनिफ्रायनो दंमोन सिक्किमनि गेंटकआवहाय सिगां सीएम रेसिडेन्सनि साखाथियावनोमोन खिन्थु माखासे उसुबिदानि थाखाय हटेला बन्द जानानै दंमोन दायो बे हटेलखौ बेखेवफिनबाय बे हटेलाव थानायजों लोगोसे जोंहा बर'नि जानाय लोंनाय अमा बेदर नारजि सबाय बेफोरखौ मोनजागोन आरोखि जानो हागोन लोगोसे हटेलनिफ्रायनो टुर सार्भिसबो होगोन आरो हटेलनि भिउखौ नोंथांमोननो एसे दिन्थिनो आखायाव लाबाय नोंथांमोनहा नायलांनो हागोन साइमन हटेला सिगां सीएम रेसिडेन्सनि साखाथियावनोमोन दा बेखौ सोलायनानै अल इन्डिया रेडिअ क्वार्टारनि साखाथियाव लांनाय जाबाय लाल बाजार ट्राफिक पइन्टनि साखाथियावनो 3 मिनिटनि जानथायावनो बे बर'नि हटेलखौहाय नोंथांमोनहा मोननो हागोन सिक्किम जायगायाथ' ओरैबायदि समायनायखा आंबो सिगाङाव थांखांबाय आरो आंबो बे साइमन हटेलावनो जोंनि बर'नि हटेलावनो थादोंमोन नोंथांमोनहाबो जुदि सिक्किमाव थांनायनि प्लान खालामदोंबा बे बर'नि हटेल साइमन हटेलावनो थानो हागोन फोनांजाबनो थाखाय जानबुं नाम्बारा 7501510292 नङाबा 7896571045 7501292996 गिबियावनो बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरनाय जाबाय आं नोंथांमोननो बेखौनो फोरमायनो लायो दि जोंनि साइमन हटेलावहाय जानायजों लोगोसे थानाय बेनिफ्राय गासै ट्रिपखौबो जोंनो हेन्डेलियानि सार्भिस खालामनाय जायो बे होखानाय नाम्बाराव नोंथांमोना फन खालामनानै जायखिजाया समावनो नोंथांमोननि रोंगौथिखौ मिथिना लानो थाखाय जोंजों रायलायनो हागोन आं बेखिनिखौनो नोंथांमोननो फोरमायनानै गोजोन्थों मोजां जोङो सिक्किम बेरायफैदोंमोन जोङो नाथुला थांबाय सांगुलेक थांबाय बायदिसिना बुस्थु नायहैबाय जोङो नायनानै फैखांनायनि उनाव जोङो दा गेंटकआव दङ दा बाजैनि हटेलाव जोङो जाफैदों बर' हटेल बेखायनो बड'लेण्डनि गासैबो रायजो राजाफ्रा जुदि सिक्किम फैयोब्ला नैबे बाजैनि हटेलाव फैनानै जाफैबानो जाबाय अमा नारजि सबायजों दाउजों आरो बेजों लोगोसे बायदि रोखोमनि माने बर'नि आइटेमफोर मोनो आरो बेखायनो जों बिराद मोजां मोनदों माने ओंखामा जों दस्राखौ जायै माने मोजां मोनथारलामोन दा मोनजानानै बिराद गोजोननाय मोनबाय आरो थेंक इउ वेलकाम खुलुमबाय जोङो दाख्लै आं जेब्ला फार्स्टआव नायजेनदोंमोन सिक्किम रायजोआव जों फैनो होननानै जों थांखि लाखानायखामोन दा बेयाव मा सानदोंमोन जे मोनसे इउटुबाव नुदों आरोना बेयाव नुनायाव जे जोङो थाङोब्ला जे बाजेनाव हाबनानै जों फैगोन होननानैसो जों साननानै दंमोन दा बेनिखायनो जों एकदम थारैनो बाजेनि लकेसन हरनानै लाइभ लकेसन हरनानै थारैनो बाजेनि हटेलाव मोनजाफैनानै खोब गोजोननाय मोनदों थैंक इउ सो माच एन्ड मस्ट वेलकाम नेक्स्ट टाइम भिजिट खालामबाव आरो थैंक इउ खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय गाबोननि समाव आरोबाव जों बेबायदिनो गोदान खौरांजों लोगोसे लोगो मोनफिनगोनखौ मिजिंथिबाय गोजोन्थों